So लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आरो दिनैहाय जोङो जोंनि आदा सासेनि हाबानि थाखाय मोननैसो गिफ्ट लांनो फैदों आरो हनै बिथां आदायाबो लाबाय मोनसे गिफ्ट लाबाय स' गिफ्टखौ पेकिं खालामबाय अलरेडि बायजोआवहाय आरो जोङो बे दुकाननि स्ट'राव सिङाव दंफैयो स' गोबां मोजां सिनारि दङ नायनानै लानो हागोन नोंथांमोना सिनारिफोरा जोबोर मोजां आरो दामि सिनारि गोजा गासैबो स' जोबोर मोजां बेनि गेजेरावनो जोङो बेलाय बिथिंगालाय पेकिं खालामगासिनो दङ बेनि गेजेरावनो मोननै सिनारि लाबाय स' बिथां आदायाबो लादो आरो जोंबो लाबाय मोनसे अलरेडि नोंथांमोना बिआइआवहाय नुनो मोनसिगोन बाकिखिनिखौ स' जोङो लाबायानो माबायदि नुयो नोंथांमोना बिआव नायनानै कमेन्ट खालामना खोन्थाहरदो बिआइआ दिनै दङ दायो जों मंगलदै टाउनाव दंफैयो आरो बिथिंगालाय फानग्रा बिथाङा पेकेज खालामबाय दादा हाय কৈ দিয়া মানে পেকিং কৰিলো অলৰেডি আপোনালোকক দেখাৱা নহ'ল চ' বেয়া নাপাবা অলৰেডি পেকিং খালাमबाय दखानिया स' जोङो दायो दसे उनावहाय लांनोसै स' गिफ्टनि प्राइसखौ आरो गिफ्टखौ नोंथांमोननो दिन्थिनाय जायासै स' नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा स' बेनोमोन दिनैनि आंनि सुंद' ब्लगा स' नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो बेनो आरो नोंथांमोननो नांगौ जायोब्ला बेफोरबायदि मोजां सिनारि नांगौ जायोब्ला नोंथांमोना लांफैनो हागोन मंगलदैयावहाय दङ मंगलदैयाव रिपस्टनि एसे फ्रन्टआवनो जायो बेखिनि आरो रिपस्टनि फ्रन्टआव दङ स' नोंथांमोना नांगौ जायोब्ला लांफैनो हागोन मोजां सिनारि मोनो बेवहाय स' बरिया এটা দুটা ৰেবন ইয়াতে দিবলৈ চলা নাই ৰেবন আনতন যায় দোকানৰ পৰা अलराइट गाइस आङो मा होनो रिबन मोननै गुबुन गंसे दुकाननिफ्राय बायनानै लाना फैबाय मानोना जों जाय जायगायावहाय गिफ्टखौ बायदों बे जायगायावहाय माने रिबना गैया स' आङो आलादा गंसे बिजाब दुकाननिफ्राय लानानै फैबाय आरो दायो बेवहाय मारिनोसै स' दुकानिया बहा थांखो आरो दल' सिङाव दं स' बेवहाय मारिगोन बेखौ आरो दा एकदम मारि दियक सेम कालार গিয়ান লাগে এই লগত নিমিলিব না এইটো মিলিব এইটো মিলিব এইটো বগা হেন মালাইছে এইটো মাৰি দিয়ক আৰু এইটো এটাত মাৰি দিয়ক আৰু এই নাম मोनसेबा जाया होमबा এইটো ইয়াতে মাৰি দিয়ক এটা দি এইটো ইয়াতে দিয়ক मोननैलाबो खादो आरो दिनो मोनसे Like you, be strong to hold the powers of the sun. To dream, believe in strength. Now I'm the only one, only one. गिफ्ट को आं लाबाय आरो थांनोसै अलराइट रन्जित बाय बाय नोंथाङा फैबाय था स' थांनोसै Can I be your superhero? The first time of today, to dream, believe, you are the strength, you're all I
ब्लगखौ दोनथ'नो सानबाय